थांगोन नों दा ओंखाम मा मा ओंख्रि लाखो ओमफ्राय गैला न'आव देन्जार जासिगोनलै ना इयो साथा लाना फैनांगौमोन जोङो साथा लाना फैनांगौमोन साथा निजे मोनफैदो हानाय नङालै आं बिदि खेबबाय थानो थाबायथ' आंबो खाथियाव थानो हाखाया बेनि खाथियाव मोनायावथ' उल्था मोखां जानानैसो उन्दुयो आं खबाइफ्रानो लाजाखाया जिबौ गोथैनो सान्दुं गोसाथार गोलोमजोबखाबाय आङो दिनैनि भिडिअ'आनो जाबाय थारमाने जोङो बिदा सानै दङ बिदा सानैनोहाय ओंखाम हैनो नागिरदों आरो दा टाइमबो जाबाय नालाय बिसोर दंफैयो आं गेटाव हाबबाय थानो हायासै नै गोमोथिं नुखायो बेखौ सासे फन रायलायगासिनो नै फन रायलायो बिदिनो सोरबा सोरबा साइडआव थानानै खामानिखौ गारनानैनो फन रायलाय खुरमाग्रा थायो आरो ओइ बाव सिकिउरिटि थागोन ना थायालै सिकिउरिटि थाबाबो बुदलानानै गालांगोन दिनै ओरै जोंहा थाब ओंखाम उखैनाया जाला ओंखाम जाबोआखैना जोङो होनानै ओरै मेन रडजों थाबायलांसै दाना नेट सुन किधर गया तू फोन करो ये चेयर में स्टिकर में चेयर में अच्छा स्टिकर में हाँ इधर रखना है बाद में उसको फोन कर देगा वो लेके जाएगा उसको हाँ हाँ वो आएगा वही बोला तो फोन कर देगा वो फोन लेके चला जाएगा थाबायगासिनो जों थाबायलांबाय आरो जोङो थाबायगासिनो थाबायनानै बैजों बारस'हैनोसै आरो दा जों गोजान जाथारो थांनो आमोल आमोल बोनावलाय फंबायखौ लाबोफादों आरोना आङो ओंखाम हैनो ओमफ्राय फैथ्रामोन खुनुरुखुम लिंबोफानाय जाबाय आरो एसे गोजान थाबायलां लामाया हाइ फाइ जाखाबाय माइरि बेजों थाङोबा गोजानसिन जायो आरो जोंना बारस' जायो ओमफ्राय अखा हाबा थांजाया आरो बेजों हाब्रु जाजोबो थारमाने प्लास्टार नङा नालाय नैबावबो गारि गेरेज दङ गारि बानायग्रा आदा बिसिन हरगासिनो जिबौ लोगो मोनबाय नै गाइस लामाजों थाबायनाया नै मा जिबौथाय जिबौसो खोमा बुस्थुआ देनजार गोगोमखा गिदिरथार थाबायबाय मोनैसो ओंखाम उखैनाया जाला ini time busy थायो बे हिन्जावजों रायलायबाय थायो हिन्जाव लाबाय मानसिया हिन्जाव गोनांसो इयो सोरजों रायो ini time busy वाइटसिंल' मोनगोन बेनाव फन बुबाथाय मिथिबाय रुमाव फैफिनबाय जों रुमाव मोनफैफिनबाय मेंगुलायनाय मोनखाबाय आङो ओंखाम जानोसै ओंखाम उखैथारबायमोन बिराद खर' दुंखावजोबनाय मोनगुलायबाय आं खर' दुंखावजोबनाय मोनगुलायबाय
सान्दुं गोसाथार